नों तिनि तामनि बागै ताला रोजाखा तिनि तालार मानि कारण खाय स्कुल आं जागार फ्रु पुलियानि कप्ताक चुक्ति पत्र फाइजाट आनि नंनि चलासानो फोर क्लास माने साख्रि रिनानि बागै नों मानो जागार दे गायनानो फोर क्लास साख्रि रिनानि सामाता इंगा आं माथाय हामजागै साख्रिसि मानाखबा माइ बदे खप्ताले मान नोंनो मासा हनै रे खाताक बो सन रगंना सनखाय उसुखा बदो साइरनो फागनाय मातु हे साइरे सेसे दिगे ठेक पास दि पहिला रगनो अ नक जेंदा खनाय मातु दाको आम आसु मुतु करि खा आम तिं तखा गाय पाया खय हाबो हाबा आमरि परीक्षायतो गाय गोसार माजर नि कक्षा सासिनो आफरबो ख्या तालार खा 2-3 बोसोरनि परे मास मेखबा आन लगइन बरक दं आफरो गाय मास माया सु साख्रि खबा सोल तालार मा सालै नै रलाय खिका गाय बो आमरि परीक्षा 2-4 दिन परे फाइबो आन नगनो फायै बानो हमबायो साबाबो को ताबो खिनि एदिसिनि गता मन्त्री मुंताम को वन मन्त्री मुंताम रणवीर देव बर्माता ओ आमसाइनि आनी नौगानानि एकाय आमरे परीक्षा बामते नि काखाय मुताबला नगसे फाइतेसा साबै खबा मानानिब्ला रेदिसि खुल गितानि नै दागिले ताइसो खुलरो कता बडा पुइला न कग्रे मानि चाकरि न ए बनो बबैनो आं ताइ के बुया हाय बलंसका बुरो आफ्रोम बुफां माफां गिला दं गाम गरो आइताको ओंखाय आमरे परीक्षाय मायासो उं दंखो उंमां माइखौ प्राय 3-4 बोसोर जों थांबाखाय उलखाय दरसा 30 थाखा बय बोसोरा दा गां ताइ कक्स सानानि ताइ केबो कुस करखियाको आहिं थांगादाको ओ बागै तिनि आमदा हाय ताला रे बागै तिनि को ताला न को माने ताला मार खता सोलोंनाय ताइ फोरोंनाय रक बंनि उपाय ताबु तामंनाय आम खायतो आं तामनि साइजनाय थको आं मानि जागा आं स्कुल क्लांफा तांतोनि आखाय नों ताबु तामनाय हा नों ताबु तामनाय नाय मानि कारण जागा आं दखल फाइनाय थको आहिं एमने के निनि अरो कागज पत्र त दं ए दङ ओंखाय ए आम तिथाको नों केबो बायदा मालाय क्या केबो बायतो मालाय माने नांगरो आयासुर कांसामनि परे उसका आयासुर कांसारखा आइज दाइ कुनु कक लामदा सालायखा